Good morning, friends. Welcome back to my channel. My name is Fwilao Basumatary. How are you all? All of you? Okay, thank you so much. So today, दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव गोदान मोनसे टपिक लानानै फैलायबाय लोगो नोंथांमोन। दिनैनि जे टपिकआ वेडिंस हाबा जायोबा गेटआव मानो हेपि सोदोबखौ मानो होफानाय जायो लोगो नोंथांमोन बिनि सोमोन्दै आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो सानदों। स' भिडिअखौ स्क्रिप्ट खालामालासिनो दानालासिनो बिगिनिं टु एन्डिं जागायनायनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांगोन होननानै आं आसा खालामलायबाय। आरो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदोलाय, लाइक खालामदोलाय, कमेन्ट खालामदोलाय आरो हागौमानि शेयार खालामदोलाय लोगो नोंथांमोन। आरो आगदाथिनो थानाय नटिफिकेसन बेलखौबो थुनानै होयाखैबा थुनानै लादोलाय लोगो नोंथांमोन। स' आरो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव दिनैसो गोदानबा भिडिअखौ सिङाव थांनानै फल' खालामहैनो हागोन लोगो नोंथांमोन। गोदो गोदायनि साइन्टिस्टफ्रा बैगानिकफ्रा वेडिंस हाबा जायोब्ला इसिङारि माखासे आन्दोनि जि मोनसे खथायाव बुहुत माने जोबनो गैयै दुखु दाहा हाबनानै थायो जाहैदों लोगो नोंथांमोन। आरोबाव बे हेपि सोदोबखौ माने प्लास खालामदेरामोनब्ला मानसिनि हार्ट आरो थिंकिं आरो हेल्थ माने गोसो आरो मेलेम आरो देहाफोरखौ आरोबाव रासिनै थेर बेथेर खालामबावगौमोन होननानै आं सानो लोगो नोंथांमोन। स' आरोबाव दायो सोरबा रज फ्लावार गलाब बिबार होनानै आर्ट माने सावगारि होनानै साजायनायखौ नुनो मोनो आरो पिकक दावरायनि आर्ट होनानै साजायनायखौ नुनो मोनो। बिदिनो माने वेडिंस गोथार जुलिया माने हेपि गोजोनै खुसियै जोबनानै थाङो। बिदिनो गेटजोंनो दिन्थिनानै फोरमायनानै होनाय जायो लोगो नोंथांमोन। स' बे भिडिअखौ हाजासे शेयार खालाम लोगो नोंथांमोन। बिदिनो आं नोंथांमोननि सिगाङाव गोदान टपिक लानानै फैबाय थागोन लोगो नोंथांमोन। जय हिन्द, बन्दे मातरम, थेंक्स फर वाचिं, बाय बाय लोगोफोर, खुलुमबाय।